बिहामजो ओइ बिहामजो औ आयै मानोबा गाबज्रिदोंमोन? थां माबार दैखर फारसे दै लानानै फैथां। नाथाय आयै दैयाथ' मैया मोनाब्लियाव लायनायानो दैखौ बुंजासे दंखायो। आरे मैयानि दैयाथ' बासिसो। मा बासि दैखौनो नों जोंखौ लोंहोनो नागिरदों? आरो दिनैथ' नोंनि फिसाय फैगोन, नोंनि फिसाय रिन्दाव फैगोन। मा नोङो नोंनि फिसायखौबो बासि दैखौनो लोंहोनो सानबाय? मांबा लायनानै फैथां। बेखिनिखौबो नोंहा गियान गैया नामा? नोमफेरलाय नोंखौ मा फोरोंना हरखो? जाबाय आयै, गोरोन्थि जाफ्लांबाय। र' आं लायनानै फैनि। आरे फिसा नों बुरि आबै फिसा, आं दहायनिफ्रायनो नोंनि नोंखुनजोखौ गिनानै बे लामायावनो नोंखौनो नेबाय थादों। फिसा अन्नानै फिसा माबा मोनसेथ' होलांदो बे बुरि मानसिनो। साननै सानथाम जाबाय जेबो गरसे मुवाखौनो मोनजायाखै। आं मिथिगौ बुरि आबै, नोंहा जोबोद ओंखाम उखैदों होननानै, नाथाय आं दा मा खालामनो? आंनि आखायाव जेबो गरसेबो मुवायानो गैया, आंहा जेबो राहा गैया। निमाहा होदो आंखौ बुरि आबै। आरे आबै बहा थांदों? माबा मोनसेथ' होलां फिसौ। आरे जेबो राहा गैया आबै आंहा नोंनि थाखाय, आं जेबो खालामनो हाया। हा बे दैहुनि गाबा मानो बेबायदि सोलायखो? आरो बेथ' सना बायदि जोबोद जोंख्लाबदों। ओइ आबै ओरै खोनासंलाय, नों बे दैहुखौनो लानानै थांफै। आंहा नोंनो बेखौ होनायनि अनगायै जेबो राहा गैया आबै। औ फिसौ। आरे फिसौ, बेफोरखौ नोङो मा जिनिस होदों आंनो? बेथ' गंसे सनानिसो दैहु। मिथिया आबै बेफोर मा जिनिस। आंनि दैहुआथ' गंसे सिलभारनिसोमोन। हरखाबै आंनि मोदैया बिनि सायाव गोग्लैनानै बे दैहुनि गाबा मानो बेबायदि सोलायखो? आंथ' बेफोरखौ जेबो हमदांनो हायासै आबै। औ फिसौ, नोंनि गोसोआ जोबोर गोथार फिसा। गोरिबफोरनि दुखु खस्थ'खौ नुनानै नोंनि मेगनाव मोदै बोहैयो फिसा। बेनिखायनो जानांगौ फिसा नोंनि मोदैखौ आनान गसाया बोर सारस्रि हरदों। मिथिया आबै बेफोरखौ। जियानो नङा आबै, नों बे दैहुखौ लाखिदो। नों बेखौ सनारिनाव लानानै थां आबै। बेखौ फाननानै जि गरनैसो मोनो बेजों माबा मोनसे बायनानै जाबानो जाबाय। आरो आंहा नोंनो बेखौ होनायनि अनगायै जेबो राहा गैया आबै। नाथाय आबै अन्नानै बेखौनो लाखिदो आबै। बिनि अनगा आंनाव जेबो गैला आबै नोंनो होनो। आरे बाबरे, एफा गिदिर सनानि दैहु! हो? मा बुंदों? सनानि दैहुमार? अब्लाथ' बेखौ फाननानै गरनैसो रांथ' मोननो हागोन। अब्ला मोजाङानो जाबाय दे। बेजों आङो माबा मोनसे जानायनि जगारथ' खालामनो हागोन। हा? माबा मोनसे जानायनि जगार? मा मोनसे जानायनि जगार? बेजोंथ' नोंनि गासै जिउआनो सोलिलांनो हागोन। बेलाय मादै बुंलाय, नों बेखौ बहा मोनबोनाय एफा दामि बुस्थुखौ? आरो सोर? थारैनो जोबोर मोजां बे आइजोआ। हा? आइजो? नाथाय सोर आइजो जाय बेबायदि सनानि बुस्थुखौनो दान होबाय बायनाय? सोर आइजो जानो आरोलाय? बै बे नुहुरनाय गामिनि रिन्दावनि बिसि। आरे रिन्दावनि बिसि? औ थारैनो जोबोद अनसुलि फिसाया। रिन्दावनि बिमा, ओइ रिन्दावनि बिमा, दङना न'आव? ओरै ओंखारबोलाय एसे। आरे नोंथां मनिलाल, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो जोंहानि न'आव। माब्रै? बेफोरखौ बाद होथ'दो, नोंथांजों आंहा माबा मोनसे रायज्लायनांगौ दं। माथो बाथ्रा जालायखो नोंथां मनिलाल? मा जाखो मनिलाल? देदो बुंदो।
मा नोंथांनि बिहामजोनाव जोबोर बुरजा सना दङ नामा? बिराद बुरजा सना माने बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंथाङा? जों बायदि गोरिब मानसिनावलाय बेफोरबायदि मा सना थालाबायनांगौ जाखो? औ अब्लालाय नोंहामजोआ ओरैनो मानो बिबायारिफोरनो सनानि दैहुखौ दानहरलाबायनांगौ? मा बिबायारिनो सनानि दैहु हरदों? र' बियो अबेयाव मा सनानि दैहु मोननानै बिबायारिफोरनो दानहरलाबायनो हालायलायखो बिलाय? न'खरानो खुनुरुखुमसो सोलियो, नोंथाङानो मिथिगौ। दे नोंथाङा थांदो, नायथारनि आं बिखौ अबाव बिबायारिफोरनो सनानि दैहु दानहरलायलायथारदों बियो। ओइ महाराजानि फिसाजो, मा नोमा नोम्फानिफ्राय इसां सना लाबोदोंमोन जे बिबायारिफोरनो दानहरगालायनो हादों नोङो? खिन्था, नोमा नोम्फानिफ्राय बेसेबां सना लाबोदोंमोन नोङो? खिन्था, माबार खिन्था। आयै नों बेफोरखौ मा होनलाबायदों? आंलाय माला बिबायारिनो सना दानहरखो? हराखैसो बुंदों नोङो। हराबा बे महनलालांनो मानो खिथाफैखो? मा महनलाला नङाबा ओरैनो खिथाफैगोन नामा? हा मांबार दिहुन, गासैबो सनाफ्रा आं बुंदों मांबार दिहुन नोङो। आयै नों बेफोरखौ मा बुंदों? आं बबेनिफ्राय सनाखौ दिहुनना होनो हागोन? आरे नों आंनि सिगाङाव दाबो नंखाय खोथा बुंबावगोन? नङाबालाय महनलाला आंनो दानो मानो खिथाफैखो? नोंनो माथो सोरबा बिबायारिनो सनानि दैहु दानहरदोंनो? माबायदि सनानि दैहु आयै? आंथ' रावबो बिबायारिनो सनानि दैहु हराखै। माने बाथ्राया ओरैबायदिसो जादोंमोन आयै। आं जेब्ला दै लायनो थांदोंमोन अब्ला लामानि बिबायारि आबैया आंनियाव माबा मोनसे जानो ब्रा ब्रा बिबाय थादोंमोन। आंनि आखायाव जेबो राहा गैयैलाय बिनिखायनो आङो गाबनानै बिनिफ्राय फैयो। अब्ला आंनि गाबनायनि मोदैया आंनि दैहुआव नांनानै बे दैहुनि गाबा सोलायो। नाथाय आं मिथिया आयै बे दैहुआ सनानि नामा। जिखुनु आङो बे दैहुखौनो बे बुरि आबैनो हरदोंमोन। थारैनो थोरसिया सनानि जामारबाय। आरे नोंनि मोदैयाथ' थारैनो जोबोद गुन गोनांमार। दे गाब हाजासे गाब, माबार गाब माबार। आयै ओरैनो बिदि माबोरै गाबलाबायनांगौ जाखो? मा गाबा बेलाय? माबार गाब, जाहाथे नोंनि मोदैनिफ्राय गासैबो सना जाजोबो। माबार गाब माबार। आयै आंखौ दा गाबनो ओंखाराखै, बिदि गाबलाबायबानो हायो नामा? नों बिदिजों मानि माराना? र' नोङो गाब मारा नोङो गाब मारा। आयै बेफोरखौ मा खालामदों नोङो? आंनाव सादों आयै। सादों गाबनोबो हाया। अन्नानै हगारदो आयै, आंनाव सादों। ओरैनो नोंनि मेगननिफ्राय मोदैयानो गगाया माथो? जा गाबनो सिन्था गाबा नोङो। माबार गाब नोङो, माबार गाब। मा गाबा बेलाय? माबार गाब। आंखौ गाबनो ओंखारदों। र'हाय बिदिजों जानाय नङा नोंखौ। बाहेरावनो दोनथ'ना लांनांगौ। बेफोरखौ मा खालामदों नोङो? फैसाला माबार फै। नोंखौ दिनै बे दैयाव गाहरगोन आं। गाब माबार गाब, नङाबा दानो बे दैयाव गाहरगोन आं। माबार गाब नोङो। र'हाय माथो जाथारदों बे दैयावनो गाहरमानां बिखौ। आरे आं गोलैबाय, बासायदो आंखौ सोरबा बासायदो। आरे आं गोलैबाय, बासायदो आंखौ सोरबा बासायदो। आं मा खालामबावगोन दा? सोरबा दं नामा खाथियाव? आंनि आइखौ बासायफैदो। सोरबा दङ नामा? सोरबा बासायबाय आंनि आइखौ। ओयावथ' थारैनो सोरबा मानसि गोलैदोंदां। थौलाय बासायनो। आयै गोदोसिगोन आङो, सोरबा रैखा खालाम आंखौ। आयै सिखारदो, आयै सिखारदो, नों जेबो जाया आयै, सिखारदो आयै। आंखौ निमाहा होदो आयै, आंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोबदों। आंखौ निमाहा होदो। नङा फिसा, नों आंखौसो निमाहा होदो। आंहासो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय। नों आंजों दैयाव गाहरजेननो नागिरनायावबो नों आंखौ मानसि लिंनानै बासायहोबाय फिसा। आंखौ निमाहा होदो फिसा। नोङो फिसा आंजों एसां बुजासेयावबो गाबाखै, नाथाय आंनि थाखाय गाबदों नोङो फिसा। आंखौ निमाहा होदो फिसा। आं थारैनो दासो बुजिबाय आनान गसाया नोंखौ नोंनि बे सना बायदि मोदैनि थाखायनो नोंनि मोदैखौ गुन गोनां हरदों फिसा। जेबो नंला दे आयै, गोरोन्थिया जाखायो। थौदो न'आव थांनोसै आयै। बै दिननिफ्रायनो सानस्रिनि बिखुनजोआ मोजां लामायाव फैनायसै आरो बिबायारिफोरनि मदद खालामनायाव सानस्रिखौ हेफाजाब होनायसै।